মানে 3 মাস বিসিও পলিসি খাইনি মানে 3 বছর ইনকা অল এডভার্টাইজমেন্ট পলিসি তাবো ফানে খাজা গানকে বুঝকানি সালো সিনি চবা তাইবো কতরকে जों খাইনাই जों তিনি কবরো তিনি ত্রিপুরা হাসনে যত ত্রিপুরা মিডিয়ানে করবুক প্রেস ক্লাব আমবাসা প্রেস ক্লাব হেজামারা প্রেস ক্লাব জেএমিয়া প্রেস ক্লাব জয়পুরজলা প্রেস ক্লাব আবহাওয়া যত তিনি আরো ফাইজাক আমনি বাগে ইনকাই সিনে ত্রিপুরা সারকনি মিডিয়া রকনি বিসিङो जों जोंनि दफानो सिने दिनानि जोंनि जायरकनो जोंनि ससाइटिनो क्राकनो खायनायनि बागै जों दिनारो फाइकिया जों मुगम खिङो जों सामों दाङै दङ किन्तु हायबाना किसु बर'बरक सावो दुखे बागा रामबायना साबुंगुरि दम्मानो बर'बरक साजाक माने आबो बेलायके जाया आमहाय जे सानाय रक आं मासाव जों केवलो तला दिखाने बागै जों सामों दाङा जों ससाइटि का बागै काहानिनो जों आलामाव जों सामोंगो दिनै किसु बर'बरक सावो जों बुहुम खनानै थाया जों राजनीतिक बक्तृतारैनो फैया जोंनि मानथाय जोंनि प्रग्रामानो सुरदो जों आलादा मानथाय एक्सट्रासो साइनाखौ एक्सट्रासो कुनु साइया राजकारनि आइसिआरटि दप्तरनि फाजिंथै गोबां लामा थांनानै दङ रोजायै दङ बेयावबा सिनिबारनि रसन बुमा माबे हेके खायजायै दङ बर'नि अरखौ दंनानै दङ जों दानि बागै दिनै Iperasan media ketal ke kuningan press club iperasan di press club ni cinta le maklo ini sana yang musuh saya je punya kapur raga agar telawa jepro media orang rally kapur baru mikir so line singkai kamera yasin hace korak line baca ke tai korak media makayo baru mikir burung line जोंखा आलिसासो पुंया आबा के खायफायया आता गाव बुथुं बनचितो जों आरो कतासेबा नखनो ताइसेबा खायमनो जोंनि एबिसि हापानो जोंनि बरफा जों तासेबा माय नांनो हमले ताबले जोंते बुमा बुफा फाते हेकेसि खाय दङ जोंनि बिसिङो साबो जों आमन बगन छानायो 3 मासनि बिसिङया 3 मास बिसिङो पग्रिखा दमाया जों बुचिखा 3 बोसोर लायो नाय दङ ताबुको खायको आमन बागै दाक्ति के खायनो नोंथों जोंनि मानथाय जोंनि व्यक्तिगत मानथायनो जों सानया जोंनि ससाइटिनि क्रा खायनो बागै जोंनि दुमसादि अकख संसाव खाजोनि ताखौ बकरा जों दिनै आरो केबो आरो रां गोनां बसाया जों केबो करोड़पतिया आमनि बागै जों दफानि सामोन तांनानै अरखौ हगरका जोंनि बर' जागिया जागा थांगासिनो दाम खाया 200 टाका दाम होनो आ जरारक आ कग्रं थाग्रा आंथों खाजोनि ताखौ बकरा आमनि बागै जों एबिसि हाबांनि फासिंथै जों जोंनि मानथायनो बर'नि कग्रमानिनो साफुं जागानि ओंथों होनै जों दिनै अरा मा सुखा आमनि बागै जत दिनै अरा दिनै फाइमान जागनाय ताखौ बकरकनो जोंनि media ताखौ बकरकनो हामनाया फारो आंनि कक्सामनि आं जरतनिखा जतनो हामबाय खुलुमबाय बेलाखिनो हामबाय TPM नि जेनेरेल सेक्रेटारि ताखौ हामलायदों जों नखलाव सोंनोबो नखला नखर